क'क्राझार जिल्ला कुसुगाव डिभिजननि सिङाव थानाय थाखामपुर गामियाव दिनै रायमना नेशनेल पार्कखौ आसामनि 6थि नेशनेल पार्क महरै बेखेवनाय जाबाय। मख'नो गोनांदि आसाम हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल शुक्ला बायद्य आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुश्री प्रमद बर' आरो इएम रनजित बसुमतारीजों लोगोसे दिनै बे हाबाफारिखौ मोजांथारै मावफुंनानै होलाङो। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुश्री प्रमद बर' बिथाङा बुंदों दि दिनैनि बे नेशनेल पार्कखौ बेखेवनायजों लोगोसे बड'लेण्डआव थानाय बयबो थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरो इक' टुरिज्म आरो रांखान्थि बेलायाव जौगानाय लाबोगोन एबा जौगानाय फैगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। जोबोद मोनसे मोजां खबर जोंनि थाखाय जे गोदान मोनसे नेशनेल पार्क जोङो बड'लेण्डआव मोननो हाबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि इक' टुरिज्मआ डेभेलप जागोन, रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' बेयो सहाय जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोला अराय समनि थाखाय पलिउसन फ्रि जानानै थागोन। बेवहाय मोजां मोनसे बाय'डाइभारसिटि आबहावाया मोजाङै थागोन। दा बेनि थाखायनो जोङो बयबो गोजोननाय मोन्दों, आसाम सरकारनो साबायखर बावदों आरो बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौ आङो उनाव रायमना नेशनेल पार्कखौ नायफैनो थाखाय खावलायदों आरो बेजों लोगोसे जिखिनि जोंहा खाथि खालानि ओनसोलनि रायजोफोर दङ बयबो बिनि वाइल्ड लाइफ जि दङ हाग्रानि जिब जुनारफोरखौ बासायनानै लाखिनो थाखाय बयबो ज' खामानि मावनांगौ, बिनि बिफां लाइफांफोरखौ बासायनानै लाखिनो थाखाय खामानि मावनांगौ, अब्लासो जोंनि गासैबो सोरगिदिं जौगागोन आरो मुलुगाव जोङो बे नेशनेल पार्कफोरनि गेजेरजोंनो दिनै मानास, रायमना, जोंहा बरनदि दङ, नुनाय दङ, बेफोरजोंनि गेजेरजोंनो जोङो जथेस्थ' जौगालांनो हागोन। गेटनि सायाव जोङो उनाव प्लानिं खालामगोन, दिनैसिम थिग खालामनाय जायाखै। फैगौ 10 दिननि गेजेराव बे गासैबो पलिसि स्ट्रेटेजिफोरखौ बानायनाय जागोन।